जों दिनै TISF बोखांथि कायसा प्रेस मिट खाना थां दङ जों फाइनाय 14 तारिखआव बुधबाराव कायसा मास गेदारिं बा लेरि खाना थां दङ आस्टबल टू राजभवन रेडियो जों दिनै बिनि बागै ब्रिफ प्रेस मिट फाइमानि और फाइमान जाक फाइका आं निजस्व टाउन कमिटिनि कनभेनार उत्तम त्रिपुरा अयं दङानि जॉइंट कनभेनार राहुल नुवातिया अयं जॉइंट कनभेनार दं बेसिबा देबरमा अयं जॉइंट कनभेनार दङ जयदीप सिंहा अयं जॉइंट कनभेनार दं बिशालगढ़नि राकेश देबरमा ओंखाय दिनै प्रेस मिट खामानि कायसानो कारण फाइनाय 14 तारिखआव जों जत स्टुडेन्ट दङ कय जागौ जे रोमान स्क्रिन बागै जों कायसा डेपुटेसन थां दङ बा लेरि खाना थां दङ और जत स्टुडेन्ट फाइ मानजांना बागै जों TISFनि बोखाक्ति कायसा प्रोग्राम संजाखा जे फाइनाय 10 तानि सिमिन 4 जरा नर सिगां फाइदे पारमिशन तो 12 तानि सिमिन हाइफाना जों गेदारिं जत स्टुडेन्ट दङ कय जागौ 11 तानि बिसिम फाइ आस्टबल मानजांनाय बागै आसुनो बोसोरावनो मान बरक तो जों आसा खायो 1000 प्लस 2000 बा 1000 बिसिम दंनाय सिनियर फाइनाय आगतल जत स्टुडेन्ट ताइ गानागिनि आं कयनाय गानागिनि जे आगतल फाइमाने जत स्टुडेन्ट आं रिक्वेस्ट खाय फाइना बागै बो नाहार मनो तैनो रखाव दिनो गेदारिं जोंआबा एक रोमान स्क्रिप्ट जे ककबरो लैंग्वेज ते जे CBSE बुदो अंग खायमेन बरक बांला स्क्रिप्ट बाय जे चावल खायमेन बागै जों एकदम अपोज खायो जों अपन साजा गया नासलेंगो गाबनि बागै जों कायसा राज्य सरकार थाने करा बात रानाय जों एकदम तिब्रासानि मुभमेन्ट जेराव सिजांनाय जात अदिनो जों कतल कायसा मुभमेन्ट खाना थांथों आसक दिन सालानो अक्रांनो बागै लेट wi तो खामनो अचाबानो खायना गले आबनि सरकार कम TISF खायथां काटि ब्रह्म थने बो नेतरा खायथां TSU खायथां का न खायता बागै लेट wi तो खा अचाबानो बागै न तो एज ए स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एक्चुअली हामबाय दानो कायसा क्वेश्चन खायमान बागै एक्चुअली आति से जों कायसा बुबा ग्रानि कायसा इंस्ट्रक्शन दङ जे बो कायसा स्टुडेन्ट न जत स्टुडेन्ट अर्गानाइजेशन दंमानि जों अपन थांसाखाय कायसा खायनाय माने बुबा ग्रा सावो आं कक साइड दङ जों जत स्टुडेन्ट बाय ति खायनायनि ने वान्स माने कायसा स्टुडेन्ट बाय जों अलरेडी खायनायनि परमिशन नाय दंमानि मीटिं रंखा बाट जों ताम खायनाय अब बरकनि आइडियोलॉजी बायसिनि आइडियोलॉजी एम माने रोमान स्क्रिप्ट एम फानो बरन बायसिनि आइडियोलॉजी मिलिया अंखाना जों अलरेडी थांनायाव एमएलए हस्टेलाव TISF बा TISF कायसा मीटिं अंखा दुइबार मीटिं अंखा महाराष्ट्रनि तिदुमा बायनो गेसिनाव दा एमएलए खंनि दङ बरन तिदुमा बायनो जों मीटिं खायलाका इंगे मीटिं खायमा पले जों कनवेनर रक्सं लायका प्रोग्राम खायना बागै 14 ता डेट बंखा आं परमिशन मोनाखा और TISF बायनो TISF मंगनु खाना इंका आरो नामा परेवा बरक बाय किसा बरक तामंग लेखा बरक किसा जों बिथिं बाय खोथागै खायनानै किसा अनपसिबल थांगा जाय हक अब बंनि बेफार बरक कायसा सुना नङा जों बंग फोर्स खायमिया हाबन बुबा गारा सामाते जों बबा ट्राई खायगा साइ सखा ओंखाय जों बो साइजों खायनायनि अलरेडी आगे प्लान खायजा बाट बुबा गारा साका जखनते जों बुबा गारा तो सिनि खरसान लिडार बुबा गारा जे साजों आथेन खायो ओंखाय बा बिनिफ्राय नासिं दंमानि बिनिफ्राय किसे लेट दं थाङा किन्तु ताव गले जों ताइ 14 तानि सिमिन ताइ जोंबो थागलिया माय आसाक जों TISF थांनाय पुरा कन्टिन्यू खाय थांनाय जों दिनि कर खाना और खायबानो जों ताइ स्टप खालिया एमे नक्तो तिब्रामथन अर्गानाइजेशन नि कायसा पेडे का आर जों MLA रो MLA बा ननि TISF नि बा आरनि प्रेसिडेंट जे सेंट्रल नि आमरो खाय फानि दा आज साव साव मानजंनाय दिन साव मानजंनाय सामिया जों तो स्टुडेन्ट मुभमेन्ट से खायन थाङो बरक फागे तो जों वेलकम फायनाय हायफानो जों स्पेशली जों बरक फाइट तो जों स्टुडेन्ट न सिनि महाराष्ट्र स्टुडेन्ट न खति खायने गे जों स्टुडेन्ट मुभमेन्ट बा स्टुडेन्ट तिनो खायनाय जेदि बरक फागे बा जों बरक बाय माला लायनाय बरक नगनो साबो फाया जों हायफानो बरक वेलकम तो खायनाय बाट जों स्टुडेन्ट उन्तिनो खायनाय थांदों डेपुटेशन बरनाय ना डेपुटेशन द रुइमानो परमिशन माखाय जों रुनाय किन्तु बर परमिशन रुलां आं आसा खायो जों हायफानो परमिशन याफानो जों सिटिं डेमोनेस्ट्रेशन फान रुनाय अदिनो खाय दंनाय जे जात जरा जखनो जों सिनि मानथाय मायसा गदिनो जों जात दंनाय रुना बागै अब के टाउन कमिटि सिमेना गोबां मा कमिटि स्टुडेन्ट खायनाय एक्चुअली जों टाउन कमिटि सिमिया जों TISF सेन्ट्रल कमिटि तो गुरुय एक्चुअली टाउन कमिटि माने जों आगतल जे गाना जत डिविजन जों खबर होनाय न फायमाकाबो फायदि बर जेसम मानसि फायमाने ताङै बर ता हाकसानैबो जत फायमिया बा सदर गानानि जे आगतल गानानि कयेकटा स्कुल कलेज दङ जों इनभाइट होनाय सिन डिविजन दङ जेमन खुमुलुं ताकाजला बिश्रामजरनि कयेकजन बर फायमान गारि बाय अच्छा बुबा ग्राफ तो दाइ खानर न TISF बुंगै कायसा स्टुडेन्ट एक्चुअली साना थाङा आं TSU सावनो
बिल जुदि आगे जुदि पास खायरका सिगां सरकार दंफोर ताबो प्रब्लेम फाया बर आगे नायो रोमान स्क्रिप्ट नाया बर आगे तामो सा देवनागरी तो बीजेपी साव बर साव जों बांला बायने बर अफर जुदि बांला बाय नाया जों कक बर बायनो रोमान स्क्रिप्ट बाय नांगो हंखाय ताबो जुदि आव प्रब्लेम फाया जों हमसिन र किन्तु बर अब पॉलिटिक्स थं सुजा कक केसु तो नरक साइमानो जथम साइमानो बर अलरेडी आगे ताबो खाय बर तामो सान दं रोमान स्क्रिप्ट सानो बेंगली बेंगली स्क्रिप्ट सानो जोंखाय रोमान स्क्रिप्ट नांगो हाय जों बेंगली ताय सामिया खरसानो नांगो कायसानो नांगो ओनली वन स्क्रिप्ट रोमान स्क्रिप्ट अब नंग थु कबरनि साबजेक्ट बागै जोंबो जों नाङो अच्छा ओ क्षेत्रे कायसा जों थाने केव कासमिया बाट जों इंग्लिश परिमानो हमखाय बेंगली मिडियाम स्टुडेन्ट जों इंग्लिश परि दं इंग्लिश साबजेक्ट तो परि बले इनके इंग्लिश साबजेक्ट परिमानो के जों कबर तीन तिब्रासान डेभलप खायना बागै जों खरसा कबर साबजेक्ट इंग्लिश रुमा पयना ताम खदि दंबा जों इंग्लिश से फांसिसिम परि दं इंग्लिश परि बागा जों कोन जागा एरो दंला एक्चुअली नायदे 12 थाने मेट्रिक थाने कॉलेज थाने यूनिवर्सिटी थाने इंग्लिश बाय से काम बिसि फुंजाव बांला बाय बिसि फुंजाया कॉलेज होबो नायदे न बेंगली नि कॉलेज फानसे इंग्लिश बाय साजावो इंग्लिश बाय फुंजावो इनके नों तामो सिमसे इंग्लिश सोनासि मा नायनाय जों तां इनके जों डेभलप नाखाय इंग्लिश नांगौ मास बेबाय जानो सावो बरमबो सावो रिक्वेस्ट खायो जे जों तामो सिमिनो प्रिपेयर मानानै जे जों इंग्लिश पढनानै बिनिमा सिम्पली नर बाहाय के कब नामो सुंदे मिया अब बर राजनीति खायो बर राजनीति बाबो जेसेबां साइमानो सिनि स्टुडेन्ट मुभमेन्ट जों सिनि स्टुडेन्ट मुभमेन्ट खायथानाय बर जेसेबां साथु जों बिनि कनसन उत्तरराम जायग्रै जों ब खरसा मान गोनां बर फनमं हा जेसेबां आं बनो सिनि आवबो मोननाय मेटारिया बर राजनीति खायो जों खाय स्टुडेन्ट मुभमेन्ट स्टुडेन्ट बाय सामं खायो जों बुइतामो सासाय नाय सिनि मानथाय तामो सिनि गोल तामो जोंबो सनाय नाव सिनि एमनिटि सां सामं खायनाय बर बुइतामो सासायावबो नायग्रा केबनो हि हामियाबो साया केबनो काम सानाव थाङा आनि फोकस तामो बेंगली स्क्रिप्ट नाया जों रोमान स्क्रिप्ट नाव ककब्रो लैंग्वेज नाव अब सानि फोकस आं वन फोकस वन आंतै बायराव कक साना थांब्ला पाइथागो लोगो ताम को अब निनि आनि TSF TSU तिब्रा जेसेबां हिन्दु कुन पॉलिटिक्स तानाय दाबिताम रोमान स्क्रिप्ट जों ताङै ना तिब्रा सानि थिनानि बागै अब वन सुगै नर ब खायो आं खायो तानि जगनाका आनि बायदि उनि पॉलिटिशियन फानो उनि जागा फान सारि आं थांनाय तां आं तिब्रा सा एज तिब्रा सा आं TSF थाया फान आं निजे तिब्रा सा थांनाय बिनि आं सानै तिब्रा सा फायदि पाल बाक्साके थांसाके जों फुनुलायना हायसिनि जों स्टुडेन्ट अबो कमिया तिब्रा साबो तंखौ इनि आं जथन स्टुडेन्ट आपिल खायना फायना बागै